Zomduar river bank. Hey everyone, welcome back to my channel. जोङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। Zomduar river bank आव थांनो नागिरदों जों दिनैहाय Zomduar river bank आव जों दा नै बे थांगोन ओमफ्राय क'क्राझाराव सासे दं बेखौ लांफानानै जों दा थांगोन आरो जों नुफेराखै बे जायगाखौ दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन जों रावबो नुफेराखै जोङो मेपआवसो नायनानै थांगोन मेपआव स' गाइस बिदिब्ला नोंसोरो भिडिअखौ नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नाय So guys, जों दा क'क्राझार मोनफैबाय क'क्राझार देबोरगाव जोङो दा लोगो मोनफैबाय कान्त फंबायखौ जोङो दा थांसिगोन जोंनि ओंखारनाया एसे लेट जाबाय आरोना दा 12:30 जाबाय दा फैफिननायाव जों मोनाबोसिगोन गैयाबाबो 8टा 9टा 10टा आं नै जुलाफि जानो नागिरदों नै जुलाफि जानो लुबैदोंलै गोबावसै जुलाफि मोनजाफेराया Ini jangan ada tu. Siapa yang boleh no? Kau boleh siapa? Mongai. Mongai. Zomduar. Zomduar. Mongai langsung. Jadi asli dah. Berapa dah? Mongai lagi tu sakit sih. Hah? Mongai lagi tu sakit sih. Cimi kini mana lagi? Cari lauk apa ni? Hei, halah apa ni? Berapa? So guys, इसे गॉगल्स करना लाजिले लाङोलै गानफेरिखाय जोङो दा सैमानिसै जोङो फैनानै हाइवेखौ जों क्रस खालामबोजोबबाय गारबोजोबबाय जों हाइवेखौ जों दा गामि हाबफैबाय नै गामि है सैमा खान्द' गामि हाबफैबाय जों दा जों जमदुवार थांसै जमदुवार थांनो माने मोनसै आरोखि ना बेसे गोजान दंबावो मिन्थिया एसे बांद्राय गोजान गैला खोमा जों दा हा 3 किल'मिटार दं मनो खान्थ'नि बायदिबा नंगौना नङा जायखिया थांसै जमदुवाराव मा दं नोंसोर नुनो मोनगोन देखायनो नाजागोन आं जेसेबां मा दं दै दं ना मा दं मा संकस दै ना मा दं दंना गैया दा जायखिया दा थांनानै मा नुयो नायनोसै बेखौनो ज' गाइस नायलांबाय था Wah, cengak. जोङो दा जमदुवार मोनहांहां जाबायमोन ओमफ्राय नै लामायानो बिराद गाज्रि लामाया सिगां मोजांमोन ओमफ्राय दैजों खुरखानानै जलाजोब्बाय जाहैदों ओमफ्राय दा नै अन्थाइ गोजा उफाय गैया बेजोंनो फैनांबाय जोङो दा हाग्रा गेजेरखौ बारनोसै जोंनि फैनाया रं जादों जाहैदों बैजों मोनसे लामा दंबावोमोन नै बे जों दा थांबाय थानाय लामाया बियो दैजों खुरखा जाबाय बेबो मोजांमोन ओमफ्राय बैयो बिनिफ्राय बैयो एसे साबसिन आरोना सिदा गोलावनो ओमफ्राय बे गयरा गयरि एसे गिदिंला जायो आरोना उफाय गैया थेवबो जों बेजोंनो थांगोन
नुबाय दा लरग' खालि ओरैनो भिडिअ खालाम ए खालि नुबाय दा हनै गोथांल'सो हनै बहाय नाङा अन्थाइआव नांबाय नारसोदो डाइरेक्ट फिउसो बारखादोंरा मोनसे जाया जाबावलै खाथां खुथां होनबाय सिद्दालाला जायो अन्थाइ एथ' दिनाव सुनानैलाय आरो बे सिङाव हाब्रु गोजायाव दिलिना जायो ओरै थुसिलायथ' मोजांथार आरोखि हेले नायो जिं खाङो जिङाव खेबसे वाइडल' जाखाबाय दा ओमफ्राय बहायबा गोथां नांदोंलै नैलाय अन्थाइ गोथां नांदों गावनि दायो लंपेन्टआव गावनि दायखा लामा नांद्रा मा नांखो बेयाव नांदों नङालै हरैनियासो नांबोदों नैबेफोर नांगोन बे बानाया बे नांदों जाखै दे सिख्रा सिख्रा जादों दे नुबावहाय ओमफ्रायसो मिन्दोंसो साला खिथानोलाय आंनाव लेवार बाबाय येस माबानि लेवार मा होनोमोनलाय जमदुवारनि लेवार बादों आंखौ जमदुवारनि लेवार ए सालथे आजाव आजाव गाइस फाइनाली जों जमदुवारनि CRPF केम्प मोनफैबाय जमदुवारानो मोनफैबाय आरोना ओमफ्राय जों सानदों आरोना सोंहैनांगौ ना मानांगौ ओमफ्राय एफा गिदिर हाग्रानि खोथा माखासे रिक्सनि खोथा थायो आरो थांहोयो थांहोआ बेनिखायनो जों गोसो मोनस्रा सोंनो होननानै थांथारबाय आरो बैयावनो खाथियावनो CRPF खौबो नुहुरबायना बेखायनो जों सोंनो होननानै थांबाय घूमने जाएगा सर कहाँ जमदुवार वीडियो शूट करना कहाँ से बोंगाईगांव हाँ घूमने तो वैसे माना है ठीक है हाँ जों दसेल' ओरैनो भिडिअ खालामबाय फैबाय सार जों जेबो जानाय लोंनाय जेबो गैखाया जोंना डाइरेक्ट थांफिनगोन जों आं नोंसोर गावनि रिक्सायाव नागारगोन थाब फैदे जों मेक्सिमाम बिदिनो बेसेबां जायगाथाय जायगा बेसेबां जागोनथाय जायगा माने बेयाव मोनसे माबा दङ NGOनि माबा बांला दङ बेयाव माबा दङ माने बेलेगनि टुरिस्टफोर फैबाथाय बेयाव नायथाव खालामफैयो मा भिडिअ खालामो माने आंना इउटुबाव मोनसे चेनेल दं सार बेनि थाखायनो फैदोंमोन आरो ना मा नाम होनदों बिलि बसुमतारी खनसे हगारदों नामा सार अननानै जों फैफेराखै नालाय एफा गोजान फैबायना जों थेंक इउ पारमिसन लानांबाय जोङो माने बहाय फैनो माना दं आरोखि ना पास लायाबा फैनो मोना जाहैदों दा जों सोंबाय जोंखौ दा सारा हगार हरबाय आरोना जों दा थांसिगोन स' गाइस फाइनाली जों मोनफैबाय जमदुवार ओमफ्राय पिकनिक स्पटआ बैजोंसो जोंनो ओरै बर्डार मोनफैबाय नै बर्डार ओरैबायदि समायनालै हाजोआनो बिराद साइस नुखायो बै हाजोखौ देखायगोन ओमफ्राय स्न' गोनांलाय हाजोखौ देखायगोन दा बैजों थांगोन जों बिराद समायना हे फैनानै बिराद गोजोननायबो मोन्दों ओमफ्राय एसे बाइकजों गोलैबोबाय एसे बाइकआ स्क्रेच जाबाय जेबो नङा ओमफ्राय एसे आदैयाव नांदों आदैया एसे सागासिनो आरोना दा जों ग्रोब सिमायावनो दंफैयो नै बै न' दङ नै फिसा फिसा गंगारफोरनि खोमा ना खान्द'आ माइबो गायलायबावो नोंसोरबो ओइ बरियालै ड्रन दंबा ना दामि लकेसना बै हाजोखौ देखायगोन र' बिजों थांनानै बिराद समायना नुखायो हाजोखौ ओरैनिफ्राय नायबा
दावरायफ्रा बिरलाबायोल' ओरै स' गाइस नायदो आं बै हाजोखौ देखायगासिनो र' जोङो दा नै बै एसे हाजोखौ देखायनो होनदोंमोन नालाय आं हाजोखौ एसे देखायनो जों हा बैयाव माबा मोनसे दं माबा दंबावो आरोना बर्डार बेवहाय ओरैहाय भुटाननि जाहैबाय भुटाननि पुलिसफ्रासो हेन्डेल खालामो आरोना बेखौ ओमफ्राय थांहोआ होनबाय बिसोरो लकडाउन होनबाय ओमफ्राय दा जों गिदिंना फैफिनबाय आरोना ओमफ्राय जों दा नै बेयाव जों ओरैहाय हाग्राजों ओरै ओंखारबोदों ससे बे हाजोखौ देखायनो होननानै हाजोआ ओरैबायदि समायना ना बुंजायालै हाजोनि थाखायनो बिराद आइजो मा होनो आइदि सेन्देलाबो गोबा अ माय गड रुला नायलाय जों देसिलार लाबोनांगौमोनलै ने नायलाय बे हाजोनि थाखायनो बिराद समायना नुयो आरोना ओरैबायदि मेन आयु ओरैबो नै मेन भिउ पइन्टआ बेनो आरोखि ना बे हाजोआनो नै हनै भुटाननि टावारफ्रा हनै गोजौ गोजौल' न'फ्रा गाइस नायसाबदो बेखौनो ओरैबो थां नै बेनो हाजोआ हनै भुटान हाजो उखुन्दै खुगासिनो नै उखुन्दै खुगासिनो स' गाइस नायदो बेखौनो बिराद खस्थ' खालामनानै फैबाय लामायाबो ओरैबायदि गाज्रि बेखौनो नायसाबदो जाय जाय भिडिअखौ नायदों अननानै जोबजासिम नाय आरो भिडिअखौ स्किप खालामनानै थांनाङा जुदि आंनि भिडिअखौ गोदान सोरबाफोर नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौबो थुफा मानोना फैनायाव बिराद खस्थ' मोनबाय गिदिंदोलै ओरैनो हाग्राया बे हाग्राखौबो देखायनांगौद्रा नै हाग्रायानो बेसेबांबा गुवार मैदेर दंजोबो बाव गासिबो जिब जुनारा Zomduar river bank jungle forest बै दैयाव एसे थांनो आंना लंपेन्टानो सिजोब्बाय रा गोलैनाया सेस बहुत आई हाजोनिफ्राय फैयो नै दैया नै फिसाल'सै ओइ ना दंना गैया नायलाय ना गोजा आयु खुसिया नै माथो गिदिर मा जमदुवार बावबाय थायोलै जमदुवार रिभार बेंक बिराद गोजान जायोलै हाग्रायानो बिराद गोलाव गिदिरखा सरलपारा स्टाइलसो जायगायानो एसे थेवबो हा औ सरलपारानिफ्राय साबसिनब्रा सरलपाराया बिदि रुजुजायो नामा हनै आजां गाजां दाम खमनि मबाइलखायसो बिदि नुदों लोगोफोर खाथियाव आंनि मेगनजों नाय खाथियाव थांना नाय है बरियालै जांख्लालाय हनै हाजोआनो फाग्लाबायदि है बेखौ थांनो होनबा दा शिलंफ्राव हायारा बे होनबा जों बाइक दोननायाव फैफिनबाय जों थांसै दा जों गैयाबाबो 9टा साराय 9टा नङाबा 10टा बारबावगोनसो दुखुनि खोथा जोंना लद्रायना बाइकआनो पामसार जाना होबाय टेनसन गैया थेवबो जों दा ससे थांनानै पाम्प सोग्रा मोनबानो आंनाव दंखायो बे लिक बानायग्रा लाबोफाखादां पाम्प सोग्राल' नांगौ पाम्पार गैया पाम्पारल' नांगौ लिक बानायग्रा लिक फुथेग्रा दंखायो नै स' गाइस जोङो दा न'आव थांफिनसै आङो दिनैनि ब्लगखौ आं बावनो दोनथ'नाय जाबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मोनसे खोथा फैफिननाय समाव आं बे बिफांखौ नुदोंमोन बिफाङानो गाहायनिफ्राय गोजौसिम ब्रे ब्रे गुदुं गोजा